बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज बाक्सानि मसलपुराव एनएलएफबीनि सानै सोद्रोमा हमदों। बाक्सा पुलिसा न'निफ्रायनो खानानै लायदों एनएलएफबीनि सोद्रोमाखौ। दासान्दि बिटिआर ओनसोलाव खायसे आयेन बेरेखा आरो गुलुं गुजुं थासारि सोलिबाय थानाय समावनो बाक्सा पुलिसा सानै एनएलएफबीनि सोद्रोमाखौ हमनो मोनदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे सानै एनएलएफबीनि सोद्रोमाया सारेन्डार खालामनानै अदालगुरियाव थानाय आफादनि डिजिटेन केम्पआव साननैसो थाहैदोंमोनब्लाबो जोबनायाव सानैबो केदारा केम्पनिफ्राय गुमुर मोनस्लाबाजासे खारखुमायो। गुबुन फारसेथिं पुलिसा सानै सोद्रोमाखौ गोदान मोनसे आफादनि जोनोम होनायखौ मोनथिनानै एनएलएफबीनि सानै सोद्रोमा फारियै समर रामसियारि आरो चन्दन रामसियारि बिथांमोनखौ गावबा गावनि नतुन श्रीपुर आरो दारागाव गामिनिफ्राय खानाय जायो। दायो पुलिसा सानैखौबो जेलाव दैथायनाय जाबाय। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज बाक्सानि मसलपुराव एनएलएफबीनि सानै सोद्रोमा हमदों। बाक्सा पुलिसा न'निफ्रायनो खानानै लायदों एनएलएफबीनि सोद्रोमाखौ। दासान्दि बिटिआर ओनसोलाव खायसे आयेन बेरेखा आरो गुलुं गुजुं थासारि सोलिबाय थानाय समावनो बाक्सा पुलिसा सानै एनएलएफबीनि सोद्रोमाखौ हमनो मोनदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे सानै एनएलएफबीनि सोद्रोमाया सारेन्डार खालामनानै अदालगुरियाव थानाय आफादनि डिजिटेन केम्पआव साननैसो थाहैदोंमोनब्लाबो जोबनायाव सानैबो केदारा केम्पनिफ्राय गुमुर मोनस्लाबाजासे खारखुमायो। गुबुन फारसेथिं पुलिसा सानै सोद्रोमाखौ गोदान मोनसे आफादनि जोनोम होनायखौ मोनथिनानै एनएलएफबीनि सानै सोद्रोमा फारियै समर रामसियारि आरो चन्दन रामसियारि बिथांमोनखौ गावबा गावनि नतुन श्रीपुर आरो दारागाव गामिनिफ्राय खानाय जायो। दायो पुलिसा सानैखौबो जेलाव दैथायनाय जाबाय। बाक्सा सालबारि महकुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। किरण एन्टारप्राइज, जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्शा, लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटा। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक, ई-रिक्शा आरो बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।